खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ नाजिरायाव लामा जाब्रबथायाव फिसाज्लानि जिउ खहा जानायनि उनाव बिमायाबो जिउ गोमायो। आसामनि शिबसागर जिल्लानि लखिमियालिनि नाजिरानि 32 बोसोर बैसोनि धीरेन गगैआ 8 आगस्टखालि गंसे गोख्रै खारनाय डाम्पारजों सौजानानै लामा जाब्रबथायाव जिउ गोमायो। फिसाज्लानि गोथै सहखौ लाबोनायनि उनाव थैनाय सेंग्रानि बिमा 52 बोसोर बैसोनि रुपा गगैआ गावनि सिथ्लायावनो गोग्लैयो। धीरेना पुलिस चेक पइन्टनि खाथियाव नेगासिनो दंमोन जेब्ला बिथांखौ गोख्रै खारनाय डाम्पारआ उनथिंनिफ्राय सौग्रावो। पस्टमर्टेमखौ फोजोबनायजों लोगोसे गासै पुलिस आरो मेडिकेल नेमखान्थिफोरखौ फोजोबनायनि उनाव गोथै सहखौ जोबथा बिदाइ होनायनि थाखाय न'आव लाबोदोंमोन। नाथाय फिसाज्लानि गोथै सहखौ नुनायनि उनाव धीरेननि बिमायाबो फिसाज्लानि गोथै सहनि साखाथियाव सिथ्लायावनो गोग्लैना रुंसारि जायो। नैथि खौराङाव दङ आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ सांग्रांथि होदों। इराननि पावार प्लान्ट आरो दालांफोरा जोबस्रांगोन जुदि इरानआ गोरोबथा खालामनो थाखाय गावनि गोदानसिन सम सिमाखौ जाफुंहोनो हायाब्ला। आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ हुमखि होदों दि जुदि इरानआ हर्मुज स्ट्रेटखौ फिन खुलिफिननायजों लोगोसे मोनसे गोरोबथानि थाखाय गावनि गोदानसिन सम सिमाखौ जाफुंहोनो हायाब्ला इराननि मोब्लिब गोहो प्लान्ट आरो दालांफोरा जोबस्रांगोन। बे सांग्रांथि रादाबखौ इराननि गंनै दालां आरो गंसे रेल स्टेशनाव गाग्लोबनाय समावनो जादों आरो इराननि बिबानगिरिफोरा लाइमोनफोरखौ मोब्लिब गोहोनि रैखाथि होनो थाखाय सुबुं जिनज्रिफोर बानायनो खावलायदों। ट्राम्पआ बेखौबो हुमखि होदों दि जुदि इरानआ बे स्ट्रेट ट्राफिकखौ आबुङै जागायनो होआब्ला गासै सोदोमस्रिया दिनै मोनायाव थैलांगोन, जायनि गेजेरजों गोजोननि समाव बुहुमनि 5 बाहागोनि थावनि बाहागोआ थांलाय फैलाय खालामो। राजउलाफादारि नाजानायजों लोब्बागोनां मावख'गिरिफोरा बुंदों दि सावरायनाया सोलिगासिनो दं, नाथाय इरानआ गोदानसिन आमेरिकानि थांखिखौ नेवसिगारदों। आमेरिकानि भाइस प्रेसिडेन्ट जे.डि. वेन्सआ मैया बुंदों दि इरानजों सावरायनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ आसामनि कलियाबरआव 76 मोसौ रोगानाय मोननै कन्टेनार ट्राकफोरखौ होबथायो। पुलिस फुंखाफोरा बुंदों दि आसामनि कलियाबर पुलिसआ हरनि अपारेशननि समाव मोसौफोरखौ लाना थांनाय मोननै कन्टेनार ट्राकफोरखौ हमथायो आरो 76 मोसौफोरखौ रैखा खालामो। खौरां मोन्नाय बादिब्ला गंनै गारिया मोसौफोरखौ गलाघाटनिफ्राय रुपहिहाट फारसे आयेन बेरेखायै लांगासिनो दंमोन। पुलिसआ बे अपारेशनजों लोब्बा थानाय सानै दायनिगिरि मोसौ रोगाग्राफोरखौ खायो। दायनिगिरिफोरखौ सामगुरिनि बर्मानि असदुल इस्लाम आरो अताउर रेहमान होनना सिनायथि मोननाय जादों। हमनो हानायनि उनाव मा 76 मोसौफोरखौ बोखांनो हायो आरो कालिबर पुलिसआ गौसालासिम दैथायहरो। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि अस्मिता सालिहाया करिया मास्टार 2026 बेडमिन्टन बिमुं देरहानाय गिबिसिन भारतारि जानो हादों। भारतनि बेडमिन्टन गेलेगिरि अस्मिता सालिहाया रबिबारखालि करिया मास्टार्स 2026 बेडमिन्टन टुर्नामेन्टआव आइजोफोरनि हारसिं फाइनाल गेलेनायाव चीननि हान क्यानशीखौ फेजेननानै जारिमिन सोरजिनो हायो। सालिहा बिथाङा क्वार्टार फाइनालाव जापाननि जौसिन मासि मोननाय हिना अकेचिखौ फेजेननानै आरो सेमि फाइनालाव हम्बटन रक्षिता रामराजखौ फेजेननानै फाइनालाव सौहैदोंमोन। सालिहाया बे बोसोराव BWF वर्ल्ड टुर हारसिं बिमुं देरहानाय ब्रैथि भारतारि आइजो। बाथि खौराङाव दङ त्रिपुरा सिमायाव BSF गुलि गावनायाव बांलादेशनि सुबुंनि जिउ खहा। पुलिसआ रबिबाराव फोरमायनाय बादिब्ला त्रिपुरानि उनाक'ति जिल्लानि भारत-बांलादेश सिमानि साखाथियाव सासे बांलादेशी नोगोरारिखौ गुलि गावनानै बुथारनाय जादों। BSFनि जवानफोरा भारतनि ओनसोलाव हाबफैनानै बिथांमोनखौ गाग्लोबनो नाजानायनि अजद होदों। बे जाथाया रबिबारनि हर गेजेराव मागरुली ग्राम पन्चायतनि वार्ड नं 3 नि गेट नं 47 नि साखाथियाव थानाय सीमा पिलार नं 1847 नि साखाथियाव जायो। उनाक'तिनि पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट ऋषभ बिथाङा फोरमायदों दि सिखावफोरनि मोनसे हानजाया हादोरनाङारि सीमा बारनानै भारतनि हालामाव हाबदोंमोन।
बेनि उनाव हानजाया पेट्रलिं डिउटियाव थानाय BSFनि जवानफोरखौ लहानि सिखा आरो क्रिकेट बेटजों गाग्लोबनो नाजादोंमोन, जायनि जाहोनाव बिसोरनि रैखाथिनि थाखाय मोनसे खैफोद सोमजिदोंमोन। BSFनि जवानफोरा गिबियावनो बिथांमोनखौ होबथानो थाखाय गुबुन राहा बाहायदोंमोन आरो जोबनायाव थि नेमखान्थि बादियै गुलि गावनायनि राहा लादों, जायनि उनाव हानजाया बांलादेश फारसे खारलांफिनो। बेनि उनाव ओनसोलाव नागिरनायनि समाव BSFनि जवानफोरा सासे बांलादेशी सुबुंनि जिउ गोमानाय नुनो मोनो। लोगोसे बे जाथायनि समाव बाहायनाय जाथायनि सन्देहगोनां बेसादफोरखौबो नुनो मोनो। थैनाय सुबुंखौ जायगानि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बांलादेशनि दास्टेकिनि थागिरि 30 बोसोर बैसोनि तारा मिया होननानै सिनायथि मोननाय जादों। गिबि जायगानि रिपर्टफोरा फोरमायो दि बे हानजाया सिमा बारनानै बार्मिज सिगारेटनि सिखाव फालांगि खालामनायाव लोब्बा दंमोन। नाथाय पुलिसआ दासिम गोथै सहनि सिनायथि एबा सिखाव फालांगिनि अजद होनायनि सायाव जेबो रोखा खालामाखै। ऋषभ बिथाङा बुङो दि जाथायनि बागै खौरां मोन्नायनि उनाव पुलिसनि मोनसे हानजायाबो जाथाय जायगायाव सौहैयो आरो आरोबाव आयेननि राहा लागासिनो दं होनना बिथाङा बुंबावो। द'थि खौराङाव दङ आसामनि तामुलपुराव फ्राय 6 लाख रांनि मैदेर हाथाइजों सानैखौ हमनाय जादों। एक्सआव मोनसे पस्टनि गेजेरजों शर्मा बिथाङा बुङो दि STFआ तामुलपुराव सानै सुबुंखौ हमनो हायो आरो 4 किल'ग्रामसो लिरथाय गोनां मोननै मैदेर हाथाइ जब्द खालामो। मैदेर हाथाइ फाननायनि अजद होनायनि उनाव शुक्रबारनि मोनायाव बाङालिपारायाव बे अपारेशनखौ खालामनाय जादों। जब्द खालामनाय हाथाइनि लिरथाया फारियै 2.09 किल'ग्राम आरो 1.97 किल'ग्राम। गिबि नायबिजिरनायाव फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिफोरा मैदेर हाथाइखौ 1 किल'ग्रामाव 1.5 लाख रांसो बेसेनाव आरो गासै 6 लाख रांसोआव फाननो नाजादोंमोन। हमजानायनि उनाव STFआ FIR रेजिस्टार खालामो आरो दायनिगिरि आरो जब्द खालामनाय मैदेर हाथाइखौ आरोबाव आयेनारि खामानिनि थाखाय हाग्रा बिफाननो गथायना होयो। 7थि खौराङाव दङ नगाव जुरियानि न'आव दै बुंफबनाय न'आव गोग्लैना बैसोगोरा आइजोनि जिउ खहा। आसामनि नगाव जिल्लानि जुरिया पुलिस थानानि सिङाव थानाय महगुरि गामिनि दिग्लियाथि गामियाव हा बाहागोखौ लानानै जानाय दान्थे-बिदान्थेनि जाहोनाव दैजों बुंफबनाय खथायाव गोग्लैना सासे बैसोगोरा आइजोआ जिउ गोमायो। थैनाय सुबुंखौ साहुरा खातुन होननानै मिथिनाय जादों, जायनि बैसोआ 60 बोसोर बैसोनि बांसिन। जायगानि अजद बादिब्ला आमिनुल इस्लाम आरो हानुफा खातुनआ हानि दान्थे-बिदान्थेखौ लानानै गुबुन मोनसे नखरनि न'नि सोरगिदिं कंक्रिटनि बाउन्डारि इनजुर बानायदोंमोन। खौरां मोन्नाय बादिब्ला इनजुरा अखानि दैखौ ओंखारनायनिफ्राय होबथादों, जायनि जाहोनाव न'नि सोरगिदिं आरो सिङाव दै जमा जादों। अजद होनाय बादिब्ला बैसोगोरा आइजोआ न'नि सिङाव जमा जानानै थानाय दैयाव गोग्लैयो आरो जिउ गोमायो। बिथांनि थैनायनि गुबै जाथायफोरखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। जुरिया पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैनानै जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। पुलिसनि नायबिजिरनायनि उनाव आरोबाव गोबां फोरमायथि ओंखारगोन होनना मिथिनो मोननाय जायो। 8थि खौराङाव दङ आसामनि जागिरदआव 21.97 ग्राम हेर'इनजों लोगोसे ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। खौरां मोन्नाय बादिब्ला आयेन बेरेखा फेग्रा मुवा फालांगिनि सायाव गुबुन मोनसे सिग्रोमनायाव सासे सन्देह गोनां ड्राग्स फालांगिरिखौ जागिरदआव 21.97 ग्राम हेर'इनजों लोगोसे हमनो हायो। हमजानाय सुबुंखौ सनापुरनि अभिजित मजुमदार होनना सिनायथि मोननाय जादों। बे अपारेशननि समाव बिथांनि आखाइनिफ्राय गासै 18 कन्टेनार बोखांनो हादों, जेराव हेर'इन दंमोन। 9थि खौराङाव दङ धलाइखलायाव मोननाय आइजोनि गोथै सह'। जायगानि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनि मुङै पुलिसनि अजद। आसामनि काछार जिल्लानि धलाइनि जीबनग्रामाव सासे हाबा जाखानाय आइजोनि गोथै सह'खौ बोखांनो हानाया गोबां दुंहाव थासारि सोमजिहोदों, जायनि थाखाय भुगिनांनाय नखरनि सुबुंफोरा जायगानि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोब्बा थानायनि अजद होदों। थैनाय सुबुंखौ धलाई बियाबनि सिङाव थानाय भुबनधार हाग्रा गामिनि थागिबिमोन होनना मिथिनो मोननाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला 6 आगस्तनि मोनायाव टपाटिया गोमानानै दंमोन। बिनि फिसायआ अखानायै धलाई पुलिस थानायाव गोमानायनि रिपर्टखौ होदोंमोन। गोमानायनि साननै उनाव पुलिसआ धलाइनि देबीपुर गोथैसालिनि साखाथियाव थानाय फुनिखाल दैसानिफ्राय गोमोथाव थासारियाव बिथांनि गोथै सह'खौ बोखांनो हायो।
गोथै सहखौ मोननायनि उनाव भुबनधर हाग्रा गामिनि एलपि स्कुलनि गाहाय फोरोंगिरि मृदुल कान्ति दास मुंनि सासे सुबुंनि बेरेखा धलाई पुलिस थानायाव गोसर थिसनो। आइजोनि फिसाया दाबि खालामदों दि टपाटिनि मबाइल फननिफ्राय मोननाय कल हिस्ट्रियाव गोमानायनि सिगां बिनि आरो दायनिगिरिनि गेजेराव गोबां सम रायज्लायनायखौ नुनो मोन्दों। थैनायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय पुलिसआ गोथै सहखौ पस्टमर्टेमनि थाखाय सिलचर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिसिम दैथायहरदों। दासान्दि जाथायनि सायाव गुवारै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ बेखिनियावनो जोबबाय। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेयारि गोदान खौरां नायबाय थानो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।